बायदि समायना सिख्लाया गामि एरियायाव दङ होनना मिथिनाय मोनबा दालागै आंनि जुलिया जानानै थांसिगौमोन। मा ओंखामा दाबो जायाखै नामा? जाबाय र' देलायग्रोन आं। मा खालामनानै न'खरखौ फोथांबावनो आं? दाथ' साननैल' दे, नाथाय देनांफोर गोरलैफोर फेदेरोब्ला माजों माबोरै बिजाब फरायहोनो हाबावगोन आं? दिनै मावोब्लाबो दा मोनानि आरो गाबोन फुंनि बोथिनै ओंखामनिल' रां मोनो। मा जालांबावगोन आंनि संसारालाय? माखौ सानाबाय थाखो? हा? ए नङा बिमा। थगायबावबाय दा? जेबो थगायाखै बिमा। मा साना थगायबावबायसो आंखौ? है नोंबो मिथियाबा सोंफ्लेबाय थाखायोसो। दा माहाजोनाव खामानि मावनांगौखौसो सानदों आं। बनफ्राबो गान्थि दंला जोबथारो, दा आखाइ थिफुगोन बेखौसो सानदों आं। न'खर जाबाय नालाय दालाय मावखानांगोन। दालाय माथो राहा दंबावो, बिमा बिफायाबोसो नायबाय थानो हाया। दा न'खर नायनांगौआ नोंनि बिबान। औ बिमा, माथो बुंबावनो आंलाय। गोदो सेंग्रायाव दुगा दुगानो बिमा बिफानि सायाव जाबाय, दालाय बिसोरबो गैलिया, आंनो मावनानै न'खर फोथांनांगौ जाबाय। गोदो उन्दैयाव मोजां फरायासै, दासो मोनदों साजाखौ। साइकेल गंसेखौनो बायनानै होआखिसै नालायब्रा बिमा बिफायाबो। बे साइकेलखौ मोनैनि थाखायनो थाङासै फरायसालियाव आङो। दे जाबाय बिफा, ओंखामा जानानै खामानियाव थांफैदो। दे। थाथ'दो बिमा। आदै, औ आदै। ए फैबाय आदा। दा आफायाथ' न'आव गैया, खामानिखौ सानजों मावनांसिगोन। दे। गया हरदो फंबाय। न' बैखौ थिखोग्रोनोसै फंबाय। दे बेखौनो थिखोग्रोनोसै। औ फै औ। फै, हरै हमदो दे, हरै हमदो। जुरिजेनदो दे फंबाय। दे दे। आदा समबो जाबाय, थांसै थौ।
दे होमबालाय थुदो फंबाय। आफा हाजिरानि रांखौ हरदो। बिमा ओइ बिमा नै बे मनाया लांफै। ए सफैबाय हर आथिं आखाइ सुहैदो थां। बिफा सिखारद' सोरांबाय। ओंखामा संबाय बिमा? संथ'वाखै बिफा देहाखौ बारा मोजां मोनाखै आं नोंनो संहरदो। जागोन दे बिमा दे। दासो मिथिबाय आं न'खर गंसे सालायनांगौआ माबायदि। दिनै माहाजोनाव साननैनि हाजिरानि रांखौबो बिनानै लाबोग्रोनोसै आं आरो बै फैसाजों बिमानो मुलि लाबोनानै होफैनोसै आं। बिमा आं थांनोसै दा एसे थाल लानानै थादो। दे दाहाय मुलि लाबोफानोसै आं। दे। आदै खामानिखौ मावखांबायमोन। गाबोननि मोननांगौ रांखौबो जुदि मोनोमोनब्ला मोजां जागौमोन। हिनजावा लोमजानानै दं बेखायनो बिदोंमोन आरो। जेबो नङा दे। दे हामबायसै आदै। बिमा ओ बिमा नै मुलिया दा ओंखाम जाखानाय लोंदो। जागोन दे। बेबायदि समायना सिख्लाया गामि एरियायाव दङ होनना मिथिनाय मोनबा दाहालागै आंनि जुलिया जानानै थांसिगौमोन। बिमा आं नोंनि जिउआव नांगौ बादि मोजां मुवा होनो हायाखिसै। जेबो नङा दे बिफा। जोंनि साफ्रोमबो सुबुंनि जिउआ रावबो रावनिजोंबो गोरोबा। गोसोनि साननाय हनायाबो दिदोमथि गैया। माला समाव गोसोआ सोलायो बुंस'नो हाया। बे बाथ्रायाथ' नंगौ बिमा नाथाय दिनै गोरिबै दंब्ला माब्लाबानि समाव धोनिबो जाहैयो। नंनायालाय नंगौ बिमा नों बुंनायाबो सैथो। बाथ्राफोरा सावरायबाबो जोबा दे दिनैलाय सोनावथो मावहैगोन खामानिखौ? आदै खरब्लाना हाग्रा एवहैनांगौनो। दे दे थांदो थाब फै। रावबो गैया नामा? आदै ओइ मादै। सोर जाखो?
सोर जाखो आदाया सोरखौबा नांगौमोन? आंनि मुङा रिंखांनानै आं सासे डक्टर। अ सोरखौबा नांगौमोन नामा आदानो? नांनायाथ' रावखौबो नाङा जारौ। बुंनो ना बुंलाब्रा आंलाय बाथ्राखौलाय। आंदि बिखौ मोजां मोनो। माखौ सानबाय थाखो आदा? जेबो नङा जारौ। आं मोनसे बाथ्रासो बुंनो सानदोंमोन। नाथाय मा बाथ्रा आदा? दान मोनसे सिगां आं फैब्ला नोंखौ बै दैसा सेराव नुदोंमोन। नुजेननाय समनिफ्रायनो आंनि गोसोआव नोंनि महरा हाबनानै थाबाय। दिनैबो आंनि फैनायनि जाहोना जाबाय नोंखौ लोगो हमनाय आरो आंनि गोसोनि खोथाखौ नोंनो फोरमायनाय आरो नोंखौ जुलि खालामनाय। मा बेफोर बाथ्राखौ आं माबोरै खोनासंथावगौ आदा? मानो जारौ, नों आंखौ मोजां मोननो हाया नामा? बाथ्राया बिदि नङा आदा। आंदि सासे न'खर दाखानाय आइजोसो, आं सिख्ला नङा। नाथाय नोंनि खाफालाव सिन्दुर गैया। न'आव थाबाय थानायाव सानफ्रोमबो थुबाय थानाय जाया। नाथाय आंदि मा खालामबावनो दा? आंथ' नोंनि थाखाय फाग्ला जाखाबाय। आं न'खर गोनांखा मानसिया नोंजों माबोरै थांनो हानो आदा? आंखौ निमाहा होदो। थेवबो आंनि फारसे एसे सानना नायदो जारौ। आंखौ सान, जुदि नों गोसो जायोब्ला आं नोंखौ दाबो गनायगोन। नैबे आंनि थं जारौ। नों गोसो जायोब्ला आंखौ बे थंआव थांनानै लोगो हमहैनो हागोन। माबायदि सेंग्रा बेलाय? जुलि जाखानाय बुंबाबो हाबा लानो सानदों। सेंग्रायालाय गाज्रिबो नङा। बाराबा फिसाया आंनि नांगौखौ सुफुंनो हायाब्ला ब्लडसो थांगारगोनहाय आंना। बिमा, ओ बिमा। मा जाखो? माबा गाबज्रिखलाबायफैखो? दिनै मानो खाब्रां रावखौ बुंखो बेलाय? मेब्लायाथ' थांबाय। आं मा खालामनाया मोजां जागोन? ना डक्टरनि खानावनो थांनोसै? औ, थांनायानो साबसिन जासिगोन। मेब्लाया सुफुंजोबनो हाखाया। थांनोसां। नैबे थंखौ आंनो खोन्थानो हागोन नामा आदा? अ जारौ नैबेनो। दे। आदा रिंखां। आं फैबाय आदा। अ, नों फैबायना मैनाथि? फैदो। औ। फै। Ada yang bilang? Mau gue magi aja. Udah,
माथो बाजैया न'आव गैयानो? आंबो मिथिया फंबाय आंनोबो जेबो खोन्थालाङाखै माबाफोर दाय जालायदोंमोन नामा बाजैजों? दाथ' जेबो जायाखै फंबाय ओइ दादा होमबालाय माथो सानखो दालाय? होमबा बाजै गोदान लायसै नामा? समाजखौबो साननांगौ जायो फंबाय बाथ्राथ' नंगौलै आदा ना बाजैखौसो नेफिनगासिनो नोंलाय? ओइ बे थांखानायखौ लाबाव नामा? गारदोलै आदा दे फंबाय दे मा साननानै मिनाथि आंखौ गारनानै थांखो आं मा दाय एबा गोरोन्थि मावखो गावनो बुंदोंमोन थैजासे रुजु रुमु रायजो जालांगोन सना होननानै नाथाय दा मानो आंखौ गारलांखो दिनैजों सप्तानै जालायलांबाय सोरजों थांखो बेलाय ना न'आवसो थांखो बेलाय बेथ' आंखौ मालाबाबो बिदि खालामफेरथाराखैमोन ओंखारलांनो आंनि न'निफ्राय आरो जेबो मुवा बेसाद मोनलाङा ओंखारलांदो बिफा ओइ मेब्ला हा एसे गोबावनि उनावनो फैफिनबाय बहा थाङा आंनो मानो खोन्थालाङाखै बेफोर गासिबो आंनि गोरोन्थिजोब आंनि गोसोनि गाज्रि हाबिलायानो आंखौ बेबायदि लामाजों बोलांदों जेब्ला नों बनसिनो थाङो हा नाथाय नों बेफोरबायदि खामानिखौ मानो मावखो आंनि न'आव मानो फैफिनखो नों आंखौ निमाहा होदो बिफा नों बादि थगायसुलि आंनि आथियाव दावनो समाया हेलो आंनि गोरोन्थिनि थाखायनो
बेबायदि साजाखौ मोननांबाय आं सानस'हायै गोरोन्थि